जोंनि बर' गामि। आय' मा एसे समायना सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय जोंनि बर' गामि। ग्रोम ग्रोम बारि बागान, गय खान्थाल सारि सारि, समायना बर'नि बारि। सोरगिदिं बारि खना खना जिब जुनार, दाउसिन दाउलाफोरनि मिलौहाब देंखो रिंखाङो। बर'नि न'खराव उसुं खना खना नुयो बर' आइजोफोरनि खलथं खलथां सि दानाय। सिथला गेजेर गेजेर गोजा गोथां बायदि गाबनि दख'ना लामनाय। दैज्लां बोथोराव फेरेंगा दाउ गाबबोला हैहा हैहा फालो फालो हाल होलांनाय। बोथोरजों लोगोसे मिथिंगानि लाइमोन बेंखनाव खाम जथा सिफुंनि देंखोजों रंजाफायो बर' माहारि। जेरैबो समायना रमायना बर' सुबुंफोरनि रंजासालि, बेनो समायना जोंनि बर' गामि।